बे प्रमद बर'खौ जाहाथे बयबो ज' मोनसे थांखि लानाय जाहाथे होखारनाय बेबस्था लायो। सिबिनां रायजोफोर जे नोंथांमोना बावैसो सिगां प्रमद बर' बुंनाय रावखौ खोनानो मोनदों जे बिथाङा निउसाव मोनथाम बाथ्रा फोसावदोंमोन। बे जाबाय कलेजाव फरायनाय फरायसाफोरनो फ्रि एडमिसन होगोन आरो मोनसेया जाबाय हिनजावसा फरायसाफोरनो 10,000 करि रां होनानै गाननाय जोमनायनि बेबस्था खालामना होगोन। ओमफ्राय मोनसेया जाबाय साख्रि गैयै लाइमोनफोरनो 2 लाख थाखा बिथाङा होगोन होनना बुंदोंमोन। दा खिन्थु जोंथ' मिथिबाय जे मोनसेबो बिथाङा मावफुङाखै। एडमिसनखौनो फ्रि होखो ना हिनजावसा गथ'फोरनो गाननाय जोमनायनि थाखाय 10,000 होनो होननाय बेखौ होखो ना लाइमोनफोरनो साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा होनाय बाथ्रा बेखौ होखो? होआखै रायजोफोर। दा दासिम क'क्राझार कलेजाव एडमिसन जागासिनो दङ। आंहाबो सासे फिसा हिन्जाव आं खांनाय जे बियो 3rd डिग्री सेमिस्टाराव फरायो। डिग्री 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। दा बिमा बिफा रावबो गैला, उन्दैयावनो थैदों। दा बेखौ आं लानानै लाफैदों। आं फेदेरबाय फोरोंबाय। दा प्रमद बर'आ जेब्ला फोसावदोंमोन एडमिसनखौ फ्रि होननानै, दा बे समाव जोबोद खुसि जादोंमोन। दा आंनि बे गथ'ल' नङा, दा गोबां फरायसाफ्रानो बयबो खुसि जादोंमोन, रंजादोंमोन जे एबार एडमिसना फ्रि जासिगोन होननाय बे बाथ्रायाव। दा गोबां गोरिब गुन्द्रानि गथ'फोर दङ। दा सोरबा फायखारि मावनानै जाग्रा, फिसा फिसौ बिदि बिजनेस खालामनानै जाग्रा, सोरबा ना दाननानै जाग्रा, सोरबा दाउ फाननानै जाग्रा, सोरबा बन फाननानै जाग्रा, सोरबा आबाद मावनानै जाग्रा, बेफोरनि फिसाफोर दङ फरायनाय। दा बेफोरबायदि मानसिफोरनि गथ'फोरनो जुदि एडमिसना फ्रि जायोब्ला जोबोद मोजां जायो। आरो हयथ' बयबो आसा खालामदोंमोन मोनमारगोन होननानै। जोंनाबो गथ'आ फुरथि जादोंमोन एबार फ्रि जासिगोन होननानै। दा खिन्थु फैबाय, एडमिसना जाबाय, खिन्थु फ्रिथ' जायाखिसै। दा बाथ्राया बेयावनो जादों जे दिनै जोंनि गथ'फोरखौ बिदि एथ' जे थगायनो हायो, मिसा खोथा बुंनो हायो, मा जे थगायसुला बाथ्रा जाखो बेलाय? दा जों गारजेनफ्रा दुखु मोनो। फिसाफोरा जुदि बबेबा थगायजायोबा सोरजोंबा जुदि माबा मोनसे खोथा होनानै, आसा होनानै जुदि आसाखौ फुरन खालामजायाबा माने गाबखाङो, दुखु मोनो। दा जोंबो खोब माने आघात जायो गोसोआव। गारजेन हिसाबै जों फिल खालामो जे फिसाफोरखौ थगायोब्ला, थगायजानायनि थाखाय जोंनि गारजेना जोङो जोबोद दुखु मोनो, जोङो गाज्रि मोनो। दा दिनै प्रमद बर'आ जे एथ' मिसा खोथा बुंबाय, थगायबाय, दा एथ' थगायसुला बेबायदि मानसिखौ जों बोरै मोजां मोनदोंसाय? एथ' गाज्रि। दा बिथाङा जे अपेन माने नङै खोथा बुंनो हायो। दा फरायनाय गथ'फोर कलेजाव फरायनाय 10,000 थाखा होगोन होनना बुंदों ड्रेस बायनायनि, बेबोथ' गैया। बेखौथ' बेखायनो मिसा खोथा बुंनानै माने मोखां माने सोमखे खालामनाय जाबाय। ओमफ्राय लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनो होननानै बुंनाय, बेबोथ' मोखां सोमखे होनाय जाबाय। आङो बुंनाय बाथ्राया बेनो, जों गारजेन हिसाबै जोङो जोंनि फिसाफोरखौ जे थगायदों, बिदि मिसा खोथा बुंदों, जों बेखौनो सोंखारिनो लुबैदों जे प्रमद बर'आ जे गथ'फोरखौ बिदि एथ' मिसा खोथा बुंनो हायो। आरो बे गथ'फ्रानो जोंनि भबिसत। बे गथ'फोरखौ जुदि मिसा खोथा बुंनानै थगायनो हायोब्ला, बे आरो मा मिसा खोथा बुंनो हायो, मा दंबायो? माने नङै खामानि मावनो हायो मा दंबायो? दा बिथांनि जानाखि मिसा बुंनाय, नंखाय खोथा बुंबोनाय, बेथ' दिनै फारि दिनै प्रमान जाबोगासिनो दं। दा आं मोनसे खोथाखौ दिनै दिफेन बर'नावबो खावलायनो लुबैदों जे दिफेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट। दा एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै बे दिनै गावनि माने फरायसाफोरखौ दिनै जे मिसा खोथा बुंनानै थगायबाय, मोखां सायराब खालामजोब्बाय, बयखौबो गोसो गाज्रि खालामबाय एडमिसन फ्रि होगोन होननानै। दा बेखौ एडमिसन होआखिसै। दा दिफेन बर'आ मानो दिनै एसे बोदों नांदिया? सासे एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै बे फरायसाफोरनि मोजां सानग्रा मोनब्ला, फरायसाफोरनि जुदि बे दायथ' लाग्रा मोनब्ला, दिनैथ' बे बुंथारनांगौमोन, फंसेयाव बुंथारनांगौमोन जे आंनि फरायसाफोरखौ माने मिसा खोथा बुंदों, मानो थगायदों, मानो माने गोसो सायराब मानो खालामदों, बेखौथ' बुंनांगौमोन। बेथ' एसेबाबो माने माबा होनांगौमोन बियो, बिनि सायाव कुइसन खालामनांगौमोन। फंसे खोथा बुंनानै सिरि थाबाय। मानो? दिनै दिफेन बर'आ बुंनो हायैनि खारना बेनो, दिफेन बर'आ UPPLनि प्रमद बर'मोननि फिसिनानै दोनजानाय, बियो दिनै सासे राजकुमार। बेहा खुनु एबसुआव माबा जादों जाया बेजोंबो खोथा गैया बेहा।
बेहा माने सोरबा फरायसाया माबा मोनसे जादों जाया बेजोंबो खोथा गैया बेहा अनलि कनसार्न उइथ दि इउपिपिएल पलिटिकेल पार्टियाव माबा मोनसे हेम्पार जाबाय नामा प्रमद बर'खौ सोरबा गाज्रि खोथा बुंबाय नामा प्रमद बर'नि पार्टियाव माबा मोनसे खहा जाबाय नामा दा बेनि थाखायल' बे माने बाथ्रा बुङो दा बेनि थाखायनो दिनै गावनि फरायसाफ्रा जे दिनै एखेबारे थगायजाबाय प्रमद बर'जों दा बिनि थाखायबो दिफेन बर'आ फंसे खोथा बुङाखिसै फंसे बाथ्रा बुङाखिसै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा रायजोफोरखौ आं बेखौनो बुंलिदों रायजोफोर बे प्रमद बर'आथ' बिराद थगायना फैखानाय बे थगायसुला बे थगायनायाव लाजिया बे मिसा खोथा बुंनायाव लाजिया बे आरो बेबायदि मानसि थायोब्ला जाथिया खुनु उपकार जाया जाथिया खथि जागोन आरो बेबायदि थगायसुला मानसि रायजो सासन खालामनायाव रायजोआव जाथियाव समाजाव अनेक गाज्रि घटना जायो अघटन जायो जाथियाव समाजाव आखाल जायो होनना बुङो आरोखि नङैनि जाथायफ्रा जायो नङैनि घटनाफ्रा जायो गाज्रि घटना गाज्रि जाथायफोर समाजाव जायो जायफोरखौ समाजा माने लुबैया समाजाव जायफ्रा जाफेरा बेफोर जायो दा दिनै प्रमद बर'नि समाव बे जाबाय थागोन बे थगायसुला मानसि मिसा खोथा बुंग्रा मानसि बे खुनुदिन बे मिसा खोथा बुंनो लाजिया बे थगायनो लाजिया बे मिसा खोथा बुङै बोरै पावाराव फैनो बेनि थाखायल' बे सिन्था खालामो दा जों गुदिनिफ्राय बेखौ नुबोगासिनो दङ दा बे जे बेथ' मिसा खोथा बुङो दा बे मानो मिसा खोथा बुंदों दा बिनि बाथ्राखौ जों माने बिनि खोथा बुंनायनिफ्राय जों हानहरनो हायो बिथाङालायनो माबायाव खयला कम्पानियाव लेबार मावोमोन दा गावनो बुङो नालाय आं खयला कम्पानियाव लेबार मावोमोन होनना बुंलादों बे थारमाने बेखौ बुंनायनि खारना बे जाबाय बे नरेन्द्र मदिया रेलगारियाव साहा फानोमोन बेखौ माने बिराद क्रेडिट लानो माबानि थाखाय नरेन्द्र मदिया जे प्राइम मिनिस्टार जाबाय साहा फाननानैनो दा बिनि क्रेडिटखौ गावनाव लाबोनो थाखाय आंबो नरेन्द्र मदि बादि माने खयला कम्पानियाव लेबार मावोमोन ओरैनो बुंना लानो थाखाय बे मिसा खोथा बुङो आरोखि बे दा बेजों लोगोसे आरो बुंदों बे गाव साइकेल मेकारबो मावदोंमोननो दा नरेन्द्र मदिनि माने जानाखि साहा रेलगारियाव फाननानै प्राइम मिनिस्टार जानाय बिनि गुनजों जोंहा प्रमद बर'नि जानाखि लेबार मावनानै माने चिफ जाफैनाय बिनि गुनजों अनेक आकाश फाताल अनेक पार्थक्य दं दिनै साइकेल मेकार जानानै बे जानाखि चिफ जाफैबाय बिटिसिनि बे अनेक माने दिनै प्रमान जाबाय जे बेयो जे बे लेबार मावनाय समाव जे नङै माने बाथ्रा खोथा बुंनो सोलोंबोदों गाज्रि आखल सोलोंबोदों थौ-सावले आखल सोलोंबोदों बे जिनिसा दिनै प्रमान जाफैबाय बे साइकेल बेकार जानाय समाव बे जे थौ-सावले आखल सोलोंबोदों गाज्रि आखल सोलोंबोदों नङै बाथ्रा बुंनो सोलोंबोदों बे दिनै बे प्रमान जाफैबाय दा ओंखायनो रायजो राजाफोर बेबायदि मानसिखौ दिनै जों बेखौ फोथायनो नाङा दिनै बिसार खालामनायसो सम जाबाय रायजोफ्रा बयबो साननायनि सम जाबाय दिनै बयबो साननांसिगौ बयबो थांखि लानांसिगौ जोंनि बेबायदि नेताफ्रा जोंनि थाखाय लिडार जानो हाया आरो जोंनि बेबायदि नेताखौ नाङा बेबायदि नेता थायोब्ला जाथियाव माने खैफोद जागोन गुलाय-गुजाय जागोन समाजा गुलाय-गुजाय जागोन बेनिखायनो जों बेबायदि मानसिखौ जों दिनै होखारनांगौ दिनै जोंनि फिसाफ्रा दिनै मानो लासिंसिं माने असनमान मानो खालामजानांगौ जोंनि गथ'फ्रा जोंनि एन्टायार बे फरायसाफ्रा दिनै लासिंसिं मानो बेजों माने दिनै माने फोला जानांगौ फालाय मानो थगायजानांगौ मानो मिसा खोथा बुंजानांगौ मानो मोखां सायराब खालामजानांगौ दा गथिखे दिनै सम जाबाय बेबायदि मानसिखौ जों दोननो नाङा बेबायदि मानसिखौ जों शिक्षा नांगौ इलेक्सन फैगासिनो दङ बेखायनो बयबो मोनसे थांखि लादो रायजोफोर बे प्रमद बर'खौ होखारनांगौ आरो प्रमद बर' जेराव दारायगोन बेयाव बै जायगानि रायजोफ्रा सासेबो बिनो भट नाङा जों दिनै बेखौ अपेनलि खावलायनो ओंखारदों बयबो खावलायनो लुबैदों बयबो ज' जा खौसे जा बयबो गोरा जा माने समाजखौ जों बानायनांगोन समाजखौ जों गोग्गो खालामनांगोन बर' समाजा बिराद मोजां बर' जाथिया बिराद मोजां थगायनो रोङा मिसा खोथा बुंनो रोङा बिराद गावजों गाव मानिलायग्रा गावजों गाव सहाय सुबिदा होलायग्रा खैफोद आफोद बिफद आफद नागारलायै नोंजों आंजों अरायबो माने गुलि मिलायनानै खैफोद आफोद गोबालायनानै रायजो जाग्रा सहाय होलायग्रा दिनै बे जाथिखौ दिनै बे प्रमद बर'आ थगाय थसि खालामनानै जाथियाव गुलाय गुजाय मोनसे परिबेस बिशृंखल मोनसे परिबेस दिनै लाबोनो हादों ओंखायनो जों रायजोफोर बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि बे थगायनो रोङै मिसा खोथा बुङै सिम्पोल मानसिफोर माने सैथोजों सोलिग्रा सैथोआनो धोरोम ओरै साननानै लाग्रा मिसा खोथा बुङोबा फाप नांबाय ओरै साननानै लाग्रा गाज्रि खामानि मावब्ला फाप नांबाय साननानै लाग्रा बे समाजखौ दैदेननोब्ला जोंनो बे प्रमद बर' बादि मानसिखौ जों होखारनांगोन बे मानसिखौ दोननो नाङा बेनिखायनो आं बयबो रायजो राजाखौ खावलायो बै फैगौ इलेक्सनाव जाहाथे बे प्रमद बर'खौ जाहाथे बयबो ज' मोनसे थांखि लानाय जाहाथे होखारनाय बेब'स्था लायो आं बेखौ रायजो राजाखौ बयबो खावलायहरो